Onnai please. हिन्जावनि थाखाय फाग्ला जाया हिन्जावनि थाखाय जिबन होआ मोदै थोबसे सख'आ लोगोफोर मानसिनि थाखाय मानसिया थैगोन बे माब्लाबाबो जानो हाया लोगो नोंथांमोन हेलौ लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बराय हरग्रोनाय थाबाय लोगोसे आंनि बे भिडिअखौ जायफ्रा गोदानै नायदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होगोन लोगोसे आरो बेल आइकनखौ थुनानै होगोन जाहाथे आङो गोदान भिडिअ लाबोबानो नोंथांमोना डाइरेक्ट नटिफिकेसननि गेजेरजों नायनो हानाय बायदि थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना चलो नोंखौदि आङो सना गोरबोजों मोजां मोनो मानो नों एसेबो मिथिया माबायदि गाबो लोगोफोर गारजाब्ला नोंसोरो गारजाबा माबायदि गाबो लोगोफोर माबायदि गाबो बुंलाय खोन्थाहरलाय अननानै नोंथांमोना जुदि गारजायो गोसोआव माबायदि दुखु जायो माबायदि फिल खालामो अननानै खोन्थाहरलाय आं दुखु जाया लोगोफोर मानि थाखाय होनोब्ला आंनि बे जिउआ मानसिया सोरजियाखै इसोरासो सोरजिदों बेनिखायनो आङो हिन्जावनि थाखाय फाग्ला जाया हिन्जावनि थाखाय जिबन होआ मोदै थोबसे सख'आ लोगोफोर नोंबो गोसोआव ला जाय मानसिया आंनि भिडिअखौ नायदों खबरदार आरो मालाबाबो जिबनखौ आं नोंनि थाखायसो थांनानै दोङो बेबायदि माब्लाबाबो दा खालामखा नोंनि बेसेन गोसा जिउखौ मानसिया सोरजियाखै बनायाखै इसोरासो सोरजिदों गोसोआव ला मानसिनि थाखाय मानसिया थैगोन बे माब्लाबाबो जानो हाया लोगो नोंथांमोन अननानै प्लिज सोरबा गारनानै थांनो नागिरोबा गारनानै थांनो हो बेनि थाखाय जेबो टेनसन खालामनाङा गोसोआव ला लोगो नोंथांमोन भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै ना मा होनो आं दुखु जायाखै नोंथांमोनाबो दा दुखु गारजाब्ला दुखुनि माबाया ओंथियानो जाहैदों थैनाय मिथिबाय आंनि थाखायबा आरो नों जुदि दुखु खालामोब्ला थैनांगोन लोगोफोर भिडिअखौ आं एसेबां गोलाव खालामखाया जेनेबा भिडिअखौ बोरै गोलाव खालामनो नङा होमबा आं एसेयावनो दोनथ'नोसै मानो होनब्ला आं जा बुस्थुखौ देखायनांगौ बे बुस्थुखौ आं देखायखाबाय नोंथांमोनाबो नुबाय माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफोर अननानै दा भिडिअखौ बिदिब्ला दोनथ'नोसै ना सनाफोर बाय बाय बाय